दाबो सफैया माथो बिसोरलाय मोसानोसो गोबावसो जालाय लांबाय आदा सफैबाय Kendra, menewnya zakale, paina zabar viratam. Agi harimu. Masa kamu? Siapa tangke? Ang belum jana aku tangke deh. Nengeri naik napilai, angeri naik ni. Jangan deh abang lagi ni. Nih kulang pada abang. Deh. Biar tambah mata mak. Cip play bang glukos cuy. Mak cimen jana itu lung nanggu sakh. Kontrol ya bab. Itu lung nak apa bab. Cium kerlang sulit ayu. Caya gen terkena salah supaya mafra. Ayo, ayo lek. Ayo. Jabai. Kamu lu kamu pergilah. Mata apel bagan gezase. Aidai. Mesopar, mansini giana bijaya. Lengna hayama mana lenga? Lasya kini sera. Agni jiurak sus paina. Jaga mana di sera? Lengna hayama mana lenga? Malai ni jiurak aku bijak kalam dah. Ang nungsur baidi udang-udang tanane menjakai. Nang sotar bawa nailai bijiklana ajang-ajang reza. Ma baidi mansi bisira? Oi, angni jiurak dinini jananggo. Nungaba, nei. Digdar dong, mojang senang baru nung suar. Medagom sera kulana nai. Bangrai jalan labi bohar. Dah dekai hai, mitzbai. मा जादों आगै? रायजानांगौ खामानिखौ मावबाय नालाय रायजाखासिगोन। माबाफोर जादोंमोन नामा? मैयायो जौ लोंनानै बाजैमोननि बेरा सिफायबोबाय। बाजै, दिनै खेबसेखौ बिसोरखौ निमाहा होदो।
दा आङो आफाखौ बुंनानै गोदान जेवरा हेबहोसिगोन बारा बार सुखुवाखै आङो मिथिबाय एबार खनसे नुबावथों ओइ मोजाङै सोलि दिनैनि गेजेरावनो जुदि जेवराया जाया मिटिं लेंगोन आं मिटिं दै आरो नायखा आदा गायथा ओंखाम आरिया थाब जानानै लादो रंजाहैफिननो थांसै आरो दिनै जौखौ बारा दालोंखा देहा गाज्रि जायो है दिनै रंजाहैथ'लालै दा लोंलाबायनानै माबा माबि मावफ्लांबा दायानो जालायगोन गेसावनो खामानिखौ मावनोसै आदा गायथा आं खोन्थानोसै बावदों गेसा जोब्बाय हले दा लाबफायाबा दा मोनायाव ओंखामखौ मोनजानाय नङाबो है जागोनलै जागोन जोब्बाथाय जोब्बाय फारसेनिफ्राय जोबलांजोबो थांसै बे बुहुमाव जेब्लासिम हा दै बार सोराङा थाबाय थागोन बिदिनो आंनि मोजां मोननायाबो अराय सम थांनानै थाबाय थागोन रजे ओइ हायना नों मानो बेयाव जिरायबाय थाखो दिनै सानसे मोसानोबो थाङासै माथो फैदो थांसै थौ सोमखोर सोमखोर माखौ साननाबाय थाखोब्रा दिनै जेबोखौनो मावथ्रासै माथो नोंलाय माथो खामानि मावलायलायबाय थानांगौ जाखो ओमफ्राय नोंनि आखायाव फैसा दंना गैया गेस गैयामोन ना फैसायाथ' दंनाया दङ नाथाय गेस दखानासो गैयाना बैसागुनि बन्द थैबाय दानाबा दा मोनायाव जाबाव माखौबा मा ओंखाम जाबाय थानोब्रा दिनै हरसेखौ रसा नांसै बोथिसे ओंखाम राननायाव थैयालै आगै हारिमु आब' जिरायदों जिराय आब' जागोन दे नोंथांमोना खामानि मावनो थांनाया दासिमबो फैयाखै नामा ओंहो आब' फैथ'वाखै गेस टेंकि लाबोफागोनदां एसे लेट जाबोगोन नामा ए आगै हारिमु नोंनि बिदा असेया सोर सासेया आंहा बिदा असे रावबो गैया आब' आं मावरियासो नाथाय बिसोर बिदा साथामानो आंनि असे आंनि गासिबो गारिया लाखि सैमा साला दा मोनानो जाखाबायलै ओंखामखौ संनो नोंहा बेखौसो मोनबाय आरो ना आयै आदा गायथामोना माबा दाय मावलायबाय नामा मा दावराव खालामबाय थाखो जानो मा जालायखो जेवराखौथ' दहाय नोमफायानो हाजिरा लानानै हेबनो हायखाबायमोन माथो आयै नों ओंख्रिखौ नायलाय आं जागोन दे नायनानै फैनि नायनानै फै आं नङा दे दल'सो दंजोबावो न'आवनो आइ मोसौफोर नोंसिनि बे खर'आव नोंसिनि नालेंखर थख्रायाव मा दङ दहाय फुङावसो इसिबां जिग' होनलांबाय नोंसोरखौ मारै गावसोर सिफायनानै गारबोनाय बारिखौहाय एन्जर बायदि लाम बुजुना लाबोखो नोंसोरो नोंसिनि खर'आव मा दं इसिबां होनबा मानिनो हायै मा जातनि मानसि नोंसोरलाय बे आंनि बारियासो नोंसिनि हाग्रा जाहैबाय बनलायग्रा सुवारफोर नुवाखै जेबो नांसबावा होनबाबो मा जातनि मानसि बिसोरो
आगै हारिमु मा जादों माबाफोर गोरोन्थि मावलायबाय नामा बिसोरखौलाय माथो होनबावनो आब' दहाय गेस मोनबायनि बाजैनि बै बारि बायनायनि बन गोरानफोरखौ ओंखाम ओंख्रि संना जानो होनना लाबोदोंमोन आरो बेखौनो बाजैया रागा जोंखाव फैगासिनो गोसो मोजां नङा होननानै मिथिखायो बेबायदि मानसिनि बेसादखौलाय मानो लाबोनांगौ नोंसोरालाय आदा गायथा बना गोख्रै हैफिन बे खामखानाय बुस्थुखौ ससेखौ जों बबेहाय मोनगोन नोंसोर गोसो मोजाङा मानो जिनिस दंना गैयैखौ नायनानै होफैयाखै आंना सरखारनि मोननायखाय गोसो जाबानो लायनाय लांदोलै बाजै गाज्रि मोनदोंला बे ससेया बहा मोनफिन आङो है गैलालै खामबाय लांदो नांखागोनानो बिसिखान्दाबाबो सना आंना ओइ थाबो बावदो नामा ओइ बिखौ लानो नों बिमा ओइ थाबो बावदो नामा नोंसोर बेबायदि आखल देखायबाय थायोबा गावबुरानो नालिस होगोन आङो गावबागाव बिखुनि मैनाखौथ' रावबो नुवा आंखौसो गोसो गाज्रि लायबावदों नोंबो सिख्ला नंजायै हा लांनानै लायदो ना बांद्राय थौ बिमा है हारिमु माथो खालामबावनो माथो बनानो गैला थुदो उन्दुहैनोसै थौ मा उन्दुहैनो थुदो साब्रैबो जोंहानाव ओंखाम जाहैनो आदा गायथा आं जा गोथाव ओंख्रि संदों होद मा ओंख्रिब्रा हायना आंना दहाय जानायानो बारा थिग जाखायाखै ओंख्रिया जोगोनारजों अमा गोरानजों ए बिदि ओंख्रि खोनाब्ला आंना उदैनि फिलौआनो खारजोबलायोलै फैदो थु है बेहा हराव ओंखाम जानायनि नेम गैयालै फैदो थांसै आदैमोन फै जिरायफै जागोन दे आदै दे जिराय नोंसोर जिरायथ' दे आदामोन औ दे हा माथो दावराव जायामोन आदै गेसा जोबना होनायखाय दिनै हरसेनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनो बै बाजै लुद्रेगेटनि जेवरा बायनायखौ बुथुमना लांदोंमोन आदै बेखौनो बाजैया रागा जोंदों हा बेखौनो एफाग्राब दावराव जानांगौ जाबाय जेवराखौलाय आंनो गोदानै हेबना हैखादोंमोन माथो माथो बुंबावनो सोमखोर आं दाबायदियाव बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङोब्ला नों जेबो जिंगासिनाङा आंनि जिउमाया नोंनि सेराव अराय सम थाबाय थागोन मालाबा अखानि दै जानानै नोंखौ जंखायफैगोन मालाबा सानजौफुनि रैरुब बार जानानै नोंनि खावलायाव बिलिरफैगोन